नै बिथांजोआनो जाबाय जायखौ नोंथांमोना हास्थायदों आखाइखौनो होहैसै रायजोफोरा थेंक इउ मानखौ नाजावनायनि थाखाय साबायखर लोगोसेनो मानखौ बावनायनि थाखाय जों दाउ ब्रह्मनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय लोगो लोगोनो गोदै देंखो हगारसारनो थाखाय आं खावलायखानाय जाबाय नङा होनब्ला माबोरै दङ रायजोफोर गासिबो मोजाङैनो दङ जानांगौ गिबियावनो दिनैनि बे खुंगा 57थि श्री श्री गणेश फोरबो मेलायाव नुजाथिनो हानाय नब दिहिरा गामिनि रायजो राजा नोंथांमोन लोगोसे दाब दाब गामिनिफ्रायबो फैनाय रायजो राजा नोंथांमोन आंनि बैसोनि देरसिन मादै आदै आबै आबौ आयं बिथांमोननिसिमबो आरो आंनि बैसोनि उन्दै फंबाय बिनानाव आब' आदा गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय माबोरै मोनदों आंखौ दिनै नोंथांमोना मोगथां महराव नुनानै माबायदि मोनदों एसे खोन्थालाय आंबो गोजोननाय मोनगोन ना एसेबां गोजाननिफ्राय फैदों आंबो मोजां मोनदों ना आंनि सावथुनखौ नोंथांमोना नायनो नायाथाय नायना जोबोद जोबोद गोजोननाय जासिहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम दा जियानो जा जायखिजाया एसे मोसानोसै गोसो गुदुं जानायनि गोजांनानैबो दङ रायजो राजा बिथांमोना अन्थाव बाथावनो जिरायनानै दङ ना बिदिब्ला नोंथांमोनाबो रंजाफादो आंबो मा बुंबाय थाबावनो दा बारा बुंनो रोंलायलाङा बिदिब्ला मोसानोसै ना मोसादोंसै दे बिदिब्ला